मामोन माने मा नाथुर लिंहरदोंमोन आरे मा बाथ्रा माथो सिरि थाखो ना आं मायबा गोरोन्थिसो मावबाय नामा माथो रागासो जोंबाय नामा नों आं बुंनायखौ खोनासंगोनथ' थोद फाग्लि मानो खोनासङा जानो मा बाथ्रा दे बुं जोंनि मोजां मोनलायनायखौ आइ आफाया मिथिबाय थोद फाग्लि बेखौनो एथ' गिनांबाय मा नोंसानि आइ आफाया आंनो हरा होनदों नामा जोंहानि आइ आफाया नोंखौ सादा बिरि जौ लोंनायखौ मिथिजोबगौ बिनिखायनो बेफोरबायदि फाल्थु सेंग्राखौ मोजां मोनो नामा होनना रायदों थोद फाग्लि बेखौनो रागा जोंबाय नामा रना खोनासंना थोद फाग्लि बेखौनो एथ' रागा जोंबाय नोङो नोंखौ आं खावनानैबाबो लायगोन ना मिथिबायना नों आं बिब्दि खावनानै लांनायखौ दोनखारलांनानै जुलि लानायखौ आं एसेबो मोजां मोना प्लिज नों बिदि गाज्रि हुदाखौ गार नोंसानि फेमिलियानो आंनो हरा होनोबालाय अब्लालाय आंहा खावनानै लायाबा माथो उपाय दं आंनि आइ आफाया जोनोम होनायनिफ्रायनो दिनैसिम आंखौ बेसेबां मोनबोदों अब्ला आं आइ आफानि बाथ्राखौ नेसिनानै नोंजों आं सिखावै दोनखारलांना जुलि लानायखौ एसेबो मोजां मोननाय नङा थोद माथो जानोखाय नों माखौ एसेबां सिन्था खालामबाय थादों साननैसोल'सो रायगोन रागा जोंगोन ना बिसोरो उनाव हाबा जाबानो अनफिनगोन थै नों मानो बाथ्राखौनो बुजिनो नाजाथारा आइ आफानिबोथ' मान सनमान दंना बिमा बिफा जानानै गावनि फिसानि मोजां संसार जानायखौथ' लुगैखागोन ना आरो बुंबायना आं बिब्दि खालायना जुलि लानायखौ एसेबो मोजां मोना नों बिब्दि गाज्रि हुदाखौल' गारना प्लिज आं गाज्रि हुदाखौ गारबानोखि नोंसानि आइ आफाया मानिगोन दा बे मानो मानिया जानो आंनि आइ आफाया आंखौ जोबोद अनोना आं नोंखौ जोबोद मोजां मोनोना नों बेफोर गाज्रि हुदाखौल' गार प्लिज अके गारसिगोन दे आं बेबि थै आं नोंखौ फोथायलाय लांनो हायाहाय मानोना नों खैबारबा जाबाय आंनि खाथियाव समाय लानानै गारगोन बुंनाया हे बेबि आंबोथ' नोंखौ थार गोसोजों मोजां मोनोना आंनि सायाव फोथायनाय लाखि दिनैनिफ्राय गारथारसिगोन आङो नोंनि समाय आंहाबोथ' फिउचारनि थाखाय मोजां लामाखौ नागिरना लानांगोन ना जागोनथ' अके बेबि खिन्थु नों आंखौ फोथाय खेबस' खालायनो मोननाय नङा थौदो बिदिबा थांसै मा दोनहैनांगौ नामा नांलाया